उदालगुरियाव जोबोद दावराव लोगोफोर माने मानसि थैदों आरोना ट्रेनजों एक्सिडेन्ट जानानै माने हौवाखौ रङियासिम दोनलांनो नागिरदोंमोन बेयावनो हथादै लामा बारनो नागिरनायाव ट्रेना सौदाव होबाय मानसियानो थुख्रा मोननै जाखादों लोगोफोर उदालगुरियाव जोबोद गिथावना घटना आरोना लोगोफोर उदालगुरियावहाय उदालगुरि स्टेशनावहाय ट्रेन एक्सिडेन्ट जादों ट्रेनजों माने सासे आंनि जानो गोनांखौ मोनथिनानैब्लाबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरा बिसोरो उमुकसो नाम लाया ब्रादार जेम्सनि हाबाखौ जानो सोर रेडि कमेन्ट खालामना बुंहरखादो लिङाबाबो इनभाइट खालामाबाबो जेम्स ब्रादारनि हाबाखौ सोर जानो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर स' बिनिनो सिगां आङो मोनसे आपडेट होनो सानदों बे आपडेटआ जाहैबाय रङियासिम गावनि हासबेन्डखौ दोनलांनो नागिरनाय माजबाटनिफ्राय फैनाय उदालगुरियाव ट्रेनजों जाब्रबथाय जानानै थैनायनि बागै मोननैसो भिडिअखौ नोंथांमोना नायनांला जोबोद दुखु नांदों न'खराव गाबै बिदाय होबाय दा बेनिखायनो बुंदो बर' दैयो जानाय थैनाया बर'मोन माबा उदालगुरि स्टेसनाव जादों आरोना जाथाया दा गोबां मानसियाबो भिडिअ खालामदों गोबां मानसिया दुखु मोनदों बिमाया ओरैबायदि गाबदों माने न'खरनि फेमिलिया ओरैबायदि गाबदों माने बोरै जाखो माने ट्रेन लामाखौ बारदोंमोन खोमा दै बिथाङा ट्रेन लामाखौ बारनायावनो हथादै ट्रेना फैना होबाय माने ट्रेनखौथ' गोजाननिफ्राय फैबाय थाबा बोरैबा नुयो नालाय स्ल'यै फैनाय बायदि नुयो ओमफ्राय ट्रेन लामाखौ बारनो नागिरबा बोरै एकदम हिदै मोनफैनायखौ बुजि मोना बेनिखायनो साइ सिन्थि ट्रेन लामाफोराव थाबायबानो जाबाय बारबानो जाबाय नोंथांमोना ओरैबायदि दुखु नांदों आरोना माजबाटनिमोन मानसिया दा बेखौनो नायग्रोना ला फार्स्टआवनो ओमफ्राय जेम्स ब्रादारनियाथ' हाबा जासिगोन नोंथांमोना मोनथिखायो दा बयनिसिमबो गिबियावनो फिन खेब बरायहरबाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जायफोरा गोदान दा नायलांदो भिडिअखौ दे जोबोद गिथावना घटना आरोना लोगोफोर उदालगुरियावहाय उदालगुरि स्टेशनावहाय ट्रेन एक्सिडेन्ट जादों ट्रेनजों माने ट्रेनजों सासे हिन्जाव मानसि एक्सिडेन्ट जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि ट्रेना लेट जासिगोन जोंहा थांनायनि ट्रेनाहाय बिराद गाज्रि जाथाय आरोना मानसिनि जिउ दानो दङ दानो गैया मा जायो मा गैया माने ट्रेन खर'थिंनो माने माबायदि जाखो जोंबो नुस्लाबासै आरोना ओरैबायदि माने ट्रेननि मा होनो साइथिङावनो दानस'नाय बायदि जानानै थाबाय आरोना थुख्रा मोननै जाबाय हिन्जाव मानसि बर'नि फिसा आरो बेबो ओमफ्राय मानसिया सुइदार ड्रेसावहाय दंमोन मा कारनाव बिदि जाखो रावबो मिथियाखै आरो दायो ओरैबायदि मानसियानो जाम जाजोब्बाय आरो उदालगुरियाव जोंबो थांनो गोनांमोन दायो गहपुरावहाय मानसिखौ बख'थ'नो हायाखै आरो दायो बख'नो सेस्था खालामगासिनो Gracias.
नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा जाना थांनाय जाथायखौ जोंबो मा बुंबावनो ना खाफालनि लिरनाय इसोरा मा लिरना हरो सोरनि खाफालाव मा दोङो दिनै दोङो गाबोन गैया जों दिनै नोंसोरजों रायलायबाय थादों जों बा गाबोन मा जाना थायो उरनाय थैना थायो ना मायो बेखौ बुंनो हाया आरोना बेखौ जोबोद दुखु मानसिनि लाइफआवबो बेफोरबायदिनो दा बेनोसै लोगोफोर जेम्सनिया जुलिया जाथारसिगोन जायाखै दे नैबे जास्ट जुलिनि आङो मोनसे माबा होनाया गावसानि न'खरनिनो माने माबा आरोना गावनि भागिनाकनि जुलिनि माबानाय बेखौ जास्ट आं मोजां मोननानै होना होबाय बिथांनिफ्रायनो लानानै दा नोंथांमोना नुखादो जासिगोन जायफोरा जानो गोसो थांबानो जाबाय ओमफ्रायो बुंहरदो जेम्स ब्रादारा दिनै बावखुंग्रियाव थांदों सोर सोर लोगो मोनखो सोर सोर लोगो मोनाखै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो बिथांनि लुक्सआ माबायदि जाना दोङो दा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बावखुंग्रियाव नुदोंब्ला लोगो मोनदोंब्ला जेम्स ब्रादारखौथ' गासैबो सिनायखायो सिनाया नङा गासैनिबो फेभराइट दा मुंदांखा जाफुबाय थानाय फेमास इउटुबारा बेनो जोंहा बावखुंग्रियावबो गोबां मानसिया सिगांबो लोगो मोनबोबाय दाबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामदों गासैखौबो बिथाङा नुगोन जोङो बिथांनि भिडिअखौबो नुगोन दा बेखिनिसै लोगोफोर आङो भिडिअखौ फाइनालि दोनथ'मारनाय जाबाय दुब्लियावसो फैदोंमोन आङो नोंथांमोननि भिडिअखौनो बानायनो थाखाय बेखिनिसै आरोना अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बोरमानो दै दौनो गोनां जायोलै सानफ्रोमबो मा खालामनो उपाय गैया न'आवबो मानसि गैया नालाय न'आवबो खामानि मावग्रा मानसि गैया नै आंनो माने खामानिफोरखौ मावजोबनो गोनां जायो आरोना बैसागो बोथोरनि नोंथांमोननि खबरफोरा बोरै दा खोन्थाहरथारदो ओइ र' बहाबा पिस्लायलाबायो गामिसोलै लोगोफोर टाउन नङा नालाय जोंना गामि नालाय गामिनि बारहावायानो मोजां होनबा ना बेनोसै भिडिअखौ फोजोबनाय जाहैबाय।